Halo guys, गिबि-गिबियावनो आंनि YouTube channel गासैखौबो बराय हरनाय थाबाय नोंथांमोना नायगासिनो दा साख्रि दं स' मा होनो लोगोफोर मानसि बायदि बेखौ नायहरदोंमोन आरोना स' लोगोफोर दिनै जोंनि माने कलेजाव आरोना फ्रेसार्स दोङो स' बेयावनो थांनो नायदों आङो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नामा स' थ'दो बिदिब्ला
Tayo sama. Di start.